जानायानो 22 थाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि चेनेलाव बरायनाय थाबाय बिथिङाव आवाज खोनागासिनो दङ जानांगौ नोंसोरो माने दायो फुंनि चार्च गिर्जा जागासिनो आरो दिनैनि भिडिअ बेनो जोङो दा थाइजौ खाजि जागोन आरो बेखौनो दिन्थिनो भिडिअ लानाय जादों नायनो स्टार्ट फुंनि गिर्जा बायनाय लोगो लोगोनो जोङो ड्रेस चेन्ज खालामनानै लोगोनि हानायाव थांनो रेडि जाबाय आरो जों जमा जाबाय लोगो सासेखौ नेगासिनो सफैयैखौ जों नेबाय थादों आरो Really, sometimes I just buy. Am I sitting? Abu can I go for that? जों एसे हायबाय थानायावनो आनैमोना देवबार सानडे ना इसोरबो थाइजौ खाजिखौनो जागासिनोमोन आरो ओमफ्राय जोङो दखान खाथिना जों दखानाव गाइखेर लायनो होननानै दसे थाथ'दोंमोन बिसोर गावसोर बनायनाय थाइजौखौनो जोंनो एसे जानोबा ट्राइ खालामनोबा होननानै जाहोबाय आरो गोथावालाय गोथाव जादोंमोन आनैमोन बनायनाया गामियावनो दिनांगौ गामिनि सिख्लाफोरखौ ओंखायनो बेयाव मार्क दाहोना थाफायो आरो प्रलिकानि ओमफ्राय बेखौ दिननोसै सोमफायबाय जोंनि सानाव थाइजौ जाफायना लोगोनि हानायाव मोनफायबाय जोंहानि एसे साहा जायो आरो बारा गोजान नङा एसेसो ओमफ्राय आबैमोन दंफायोमोन आरो इसा मादारा लोमजादोंना बेखायनो नायफैदों आरो जों थाइजौ खाजि जानो नामायदोंहाय नोंथाङा मानो दिनै रात नै थाइजौ होननाय 22 थाबाय आरोना फारसेथिं जोङो थाइजौ खाजिनि लाहार फाहार खालामबाय थादों आरो फारसेथिं जोङो पानिपुरिनि थाखाय आलु आरो बयल आरि खालामगासिनो आरो आबैमोना थांनायसै आरो आबैमोन थांनायनि आयंमोन हायनायसै आरो बिथांमोनाबो बे आंनि लोगोनि बिमाखौ नायफैदोंमोन आरो बिनि थाखाय एसे जाग्रा लाना हायबाय जों गामिया बिदिनो आरो सासे लोमजाबाथाय बयबो नायफैयो आरो एसे गोबाव जाबायना लोमजानाया बिनिखाय गासैबो नायफैदों आरो माने गासैबो गामियाव बिदिनो माने सासे सोरबा लोमजाना थाबाला बोरैबा मोनो बेनिखायनो माने नायफैनो गोसो जायो आरो ओमफ्राय जोंनिया थाइजौआव सिनि होनानैसो जायो आरो खायसेलाय सिनि होनानै जायानो बाट जोङो सिनि होनानै जायो आरो बांसिन गोथाव मोनो माने गावबागाव आरो गावबागाव टेस्ट खायसे सिनि होआलाफानो मोजां मोनो खायसे सिनि होनायखौ जोंहा सिनि होनायखौ जों मोजां मोनसिनो आरो थाइजौआ गोथावानो जादोंमोन बाट एसे फानलु खम होबाय आरो जोङो नङाबाथाय जों बिराद फानलु जायो बिनि उनाव जोङो दसे थानानै पानिपुरिखौ जाना होनायसै आरो तामाम गोथाव जादोंमोन आरो पानिपुरिया आङो बनायनायखौ आं भिडिअ लास्लाबनो हायासै आरो मालाबा नोंथांमोननो पुरा माबायदि बनायनानै जायो बेखौ दिन्थिगोन आरो भिडिअ खालामनानै आं मबाइला एसे दाम खमि नालाय बेखायनो पुरा गावजोबदों आरो भिडिअआ स' नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना साननो हागौ मानो अर सुनानै बियो अर सुवाखै आरो गरम दिनावलाय सोर अर सुनो ना माने बेयाव थाम्फै अरोना धुना सावदों आरो धुना थाम्फै खारनायनि बिनि उनाव जोङो लोगोनि हानि न'आवनो दोङोमोन ना माने जोंनि इउथ डिपार्टमेन्टना बेमारिफोरनि न'खराव हायनानै प्रे खालामफैदों आरो माने आर'ज खालामफैदों लोमजागानायनि थाखाय स'
जों बयबो प्रे खालामखांबाय बेनिखायनो जों बयबो हेन्डसेक लानानै बिदाय होबाय आरो माने गुबुन मोनसे न'खराव थांबावगोन माने जों गामियाव न'खरनै बेमाराव बेमारि जानानै दोङो आरो एसे गोब्राबानो स' जोङो न'खर न'खर थांनानै बिथांमोननि लागै जोङो इसोरनियाव आर'ज गाबना होयो आरो जाहाथे इसोरा बिथांमोननि बेमारखौ सोखायो बिनि उनाव न'खराबो जोंखौ ओरैनो आखाइ खालि एगारहरा आरो बिथांमोना इसोरनो लागै दानबो होयो आरो लोगोसे साहा आरो बिस्कुटबो लोंहोयो आरो मिथिनो अखा हाजादों ओमफ्राय नैलाय अखा हादों ओमफ्राय साथायानो गैजाया मिथिबायना साथा गैजाया सिजोबजाबाय दे मा हिसाबै लेस बुकाफोर जोङो न'खरसे होनानै सफैबाय जों थाबायबोनायाव अखा हानायमोन बेनिखायनो आथिङा लेथ्रा जानायखाय जों बयबो सुबाय आरो बेनिफ्राय जों मेथाइ रोजाबबाय लोगोसे आर'ज खालामबाय आरो आंनि भिडिअ बेसेबांखिनियानोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो हाबानो जाबाय आरो लोगोसेनो थेंक इउ फर वाचिं लोगोफोर